नैबे थेंफाख्रि फोथाराव 65 जानि बोसोरसालिया जथुमा बर' साहित्य सभानि दिनै गेवलां मेला खोब मोजाङै जाफुंलांबाय। जोङो बे ओनसोलनि रायजोफोरखौ मैया बारा बुरजा नुवाखैमोन, नाथाय दिनै जाबादि गुथै जोंनि जानाखि पेन्डेला जाखिनि सियारल' नङा, बायजोआव ओरैबायदि बुरजा रायजोफ्रा गसंना थानानै जोंनि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जायगायाव दिनै जयन्त मल्ल बर' सारा चिफ गेस्ट हिसाबै बाहागो लाबाय। बिनि आगोलाव बेखेवगिरि बिटिसिनि मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथांमोना जाखिनि बिबुंथिनि गेजेरजों रायजोनो बुंबाय, बर' जेंनाखौ बुंबाय, राव हारिमु बर' थुनलाइनि जौगानायाव बर' हारिखौ मोनसे सोद्रोम भाइब्रेन्ट जाथि हिसाबै दानायाव आवगायलांनायाव बिथांमोननि सानैनि जानाखि स्पिच खोब मख'जाथाव। बेजों लोगोसे गोबां मिरु आफादनि बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोना दङ, आगोलनि आरो दानि। दिल्लीनिफ्राय हिन्दुस्तानी गान्धी साहित्य सभानिफ्रायबो फैदों। बेनिफ्राय गोबां दिल्ली इउनिभार्सिटिनि प्रफेसर बिथांमोना फैदों। बेजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन कलेज बा इउनिभार्सिटिनि जाखिनि गोरों गोरा बिथांमोना बाहागो लादों। बेजों लोगोसे बर' माहारियारि आफादफोरनि फ्राय आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया मैयानिफ्रायनो दङ, दिनैबो बिथाङा बाहागो लादों। बेखौ नायनानै देग्लायनि बे 65थि जानाय बोसोरसालिया जथुमा थेंफाख्रि फोथार बिजनि हालामनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव निस्सय थांनाय बोसोरनि जानाखि डिमाकुसि जालांनाय बोसोरसालिया जथुमा बिनिख्रुइ खुनु खम नङा। बेबादि बुहुमाव निस्सय नैबे 65थि बोसोरसालिया जथुमा गेसोरदों, खोब मोजां जादों। आरो बिसेसकि बानजाय आफादनि आफादगिरि बिथांजों लोगोसे गोबां बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जाखिनि खालामबाय, जाखिनि सुबिदा होबाय, बिनि थाखाय बिथांमोननिखौ साबायखर। गोजोन्थों। सार, बेनि गेजेरजों मोनसे सोंनो नागिरदों आं। बिटिआर गोजोन गोरोबथाजों मोननाय BKWSC बिसायख'थिनि बाथ्रा सावरायफ्लेबाय थानाय जादों। दा बे बेसेबांसिम आवगायना दं बेजों मा फोरमायगोन? जोङो जोंनि बर' कसारि अनसाइ गावहाय खुंथायनि जानि बिसायख'थि फार्स्ट जागोन। बे फार्स्ट बिसायख'थिखौ जोङो 2025 मायथाइनि गेजेराव खुंनो खावलायदोंमोन। जोंनि जानाखि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङाबो खुंनो होननानै खोथा होदोंमोन, हाहैयाखिसै। दा जों मिथिनो मोन्दों बे 2025 थांबाय, 2026 बिथाङा खुंनो आसाम बिधान सभानि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि इलेक्सना जानाय थांनाय लोगो लोगोनो बिथाङा खुंगोन होनना बुंदों। आसा खालामदों नैबे जोंनि बिसायख'थिया थाबैनो जागोन। गोजोन्थों।